मानगोनां हेलो बिथां गोविंद बसुमतारी डिपुटि चिफ बिटिआर गासिबो आखाइ खबना होगोन आरो बिथांजों लोगोसे फैफादों दीपक बराल UPPL नि कर्मी बिथांखौबो जों बरायदों दीपक बराल UPPL सक्रिय कर्मी दायो जों आरो बेबायदि फारिलाइ मोनसे दोङो जोंहा मुंख्लं कमल दैमारिनि बेबायदि जिउ जारिमिन लिरनायमोन बे जिउ जारिमिनखौ जोंनि आलासिनि गेजेरजोंनो बेखौ बेखेवगोन आरो जों बेखौ बेखेवनाय लोगो लोगो फरायगोन फरायनायनि उनाव आलासिनि बिबुंथि थागोन साफ्रोमखौबो एसे निजोमै जिरायनो थाखाय हांख्रायनाय जादों दायो बे कमल दैमारिनि मुंख्लं कमल दैमारिनि जिउ जारिमिनखौ बेखेवगोन मानगोनां बिथां गोविंद बसुमतारी डिपुटि चिफ लेंहरजानाय आलासि दसे सम बेखौ फरायना होनो गासिबो खोनासंलांगोन मुंख्लं कमल दैमारिनि जिउ जारिमिन जेरावखि एसे थिक खालामना हो सुबुङा गियो थेवबो थानो थाखाय गोबां हेलो सोरजिनाय उजिनाय आरो सोमजिनाया लोगोसे जोबलांनाया अरायबो नागारनो हायै थाफाजाबनाय जोनोम जायोब्ला थैनाय दं बे थैनायनिफ्राय रावबो जिबानो बारग'नो हानायनि राहा गैया गियान बिगियान आरो गोनोखो आरो आरोंदायारिया साइन्स एन्ड टेक्न'लजियाबो बे थैनायखौ दिनैसिम होबथानायनि राहा दिहुननो हायाखै थैनाया अराय सैथो आरो जिउआ अराय गोथां बे गोथां जिउआ सोरनिबा मोनसे देहा सोलेरा हाबनानै थायोब्ला बे देहाया गोथां जानानै थायो जिब एबा मानसिनि देहा मोदोमा गोबां जिबख्रिजों दाजानाय बेफोर जिबख्रिफोरानो जाबाय बिखा बिख्लो थै मोदोम गेहेन बेगें रोदा फिथोब आरो देहानि गुबुन बाहागोफोर बे देहा मोदोमनि जिबख्रिफोरा मोदोमाव थानाय गोथां जिउनो नांगौ बायदि आदार होनो हायोब्ला बे देहाया गोथां एबा थांनानै थायो नाथाय देहानि बैसोआ लासै लासै जोबलांनाय एबा बोरायनायजों लोगोसे जिबख्रिनि होनो हानायाबो लासै लासै खमायलाङो जेरैबायदि देहानो होनांगौ बिब्दि होनो हायाब्ला एबा जब्रा बेमार जानायनि गेजेरजों बबेबा मोनसे जिबख्रिया खामानि अब्ला देहानि गासै जिबख्रियानो गोथै जायो होमब्ला बे गोथां जिउआ देहा मोदोमनिफ्राय बारग'नानै थाङो आरो बे मोदोमा हायाव थालाङो बेखौनो थैनाय बुङो देहायाव थानाय जिबख्रिफोरखौ माब्लाबा समाव सोरबा अगेन गारि लांसुनिया सुबुंफोरा सोरबा सुबुंनि देहायाव थानाय जिबख्रिफोरखौ थोंजोङै दुखु एबा फोजोबस्राङोब्ला अब्ला बे सुबुङा सम जायैयावनो थैनानै थाङो देहा मोदोमनि जिबख्रि बिखा बिख्लो थै रोदा बेगें आथें आखाइ आरो मेगनफोरखौ एख्लयोब्ला जिउआ देहानिफ्राय बारग'लाङो बेबायदिनो मुंख्लं कमल दैमारिनि देहानि जिबख्रिफोरखौबो थोंजोङै रौनियाफोरा फोजोबस्रांनायाव बिथाङा थैनानै थाङो अननाय गैयै रौनियाफोरा बिथांनि मोदोमखौ बुग्लिनानै आथिं आखाइ सिफायनानै आरो मेगन थाइनैखौ एरख'नानै बिथांनि जिउआ देहा मोदोमनिफ्राय बारग'लांनायसै जोनोम इसोरा बुहुमाव आदम आरो हावाखौ सोरजिदों बुहुमनि गासै सुबुङानो आदम आरो हावानि जोलै मुगानि उनाव मुगा फिरि फिरि सुबुङा उजिदों आरो थैदों गोजामा थैदों आरो गोदान जोनोम जादों मुंख्लं कमल दैमारिया इंराजि 25/8/1972 मायथाइनि बबेबा मोनसे मोजां सम आरो सानाव नावहेरा गामियाव जोनोम जादोंमोन बिनि बिफानि मुङा मुथि दैमारि आरो बिमानि मुङा रांखेब दैमारि बिमा बिफाया नेवथोन फिसा हौवा मोननानै गोबां रंजानाय मोनदोंमोन गोबां अभाब आंखालनि गेजेरजों गोबां रंगिना गाबनि सिमां रनसायनानै
खाङै बाङै फेदेरदों आरो फोलावदोंमोन मुथि आरो नांखेबनि गोरबोआव आरोबाव सानै फिसा हौवा मोनबावो बिसोरनि मुङा फारियै सिनय राखेब आरो बिनय एन्दाम दैमारि माखासे बोसोरनि उनाव साथाम फिसा आरो हिनजावखौ नागारनानै हरखाबै बिफाया रुंसारि जायो सिबाय बिसाय गैजाय हावरिया रान्दि जिउखौ लानानै बिमाया गथ' साथामखौ फेदेरदों फोलावदों न'खरनि हालोदा मोजां नङामोन जानाय लोंनाय आरो थाखा फैसानि गोबां आंखालमोन गोबां दुखु दाहा अभाब आंखाल अलखद निदान खैदां खैफोद बारहुंखा सारन्थाइनि गेजेरजों हावरिया बिमाया गथ' साथामखौ फेदेरो फोलावो सोलोंथाइ उन्दैयावनो थफाथि जानानै कमल दैमारिया फरायनाय लिरनायाव जेरैबायदि खाबु मोननांगौमोन बेबायदि फरायनायनि खाबुखौनो मोननो हायासै हावरिया मावरिया कमल दैमारिया गामिनि नावहिराव गुदि फरायसालियाव फरायनानै सोलोंथाइ लादोंमोन गुदि फरायसालिखौ उथ्रिनानै गामिनि नावहिराव गोजौ फरायसालियाव फरायो नाथाय बिदा गिदिर जानायखाय फंबाय सानैखौ फरायहोनो गावनो फरायनायखौ गोजौ फरायसालिसिम फरायनानै थुंगेनाय जायो मावनाय मोनसे समाव बर' हारिया बर'नि उदांस्रिनि थाखाय सोमावसारदोंमोन आबसु बर' थुनलाइ आफाद आरो आबोग गासैबो बर'नि आफादफोरा बे उदांस्रि सोमावसारनायाव गोबां बाहागो लादोंमोन गांनाय गैया उखैनाय गैया थैनायखौ नेवसिनानै सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन थांखिया जाबाय डिभाइड आसाम 50-50 नो बड'लेण्ड नो रेस्ट बे सोमावसारनायाव गोबां सुबुङानो जिउ गारदों नाथाय सरकारा बेफोरनि फारसे जेबो उदिस गैया बेखायनो बर' जोहोलाव सुबुंफोरा माखासे थिउरिया हान्जा दानानै लानाय जायो बर'नि थिउरिया हान्जाफोरनि गेजेराव बिएलटि आरो एनडिएफटि हान्जाया मख'जाथाव कमल दैमारिया गोजौ फरायसालियाव फरायबाय थानाय समावनो बर' हारिनि उदांस्रि सोमावसारनायाव बिखा फोरदानना बर' हारिखौ रैखा खालामनो बिएसएफ एबा एनडिएफटि होनाय बर' उदांस्रि सोमावसारग्रा रन्जन दैमारिनि दैदेननायाव 1989 मायथाइनि 15 डिसेम्बर अक्ट'खालि उदालगुरि सनाय गामिनि जथुमायाव बिखा फोरदाना गावनि मुंखौ थिसनो गोबां थांखि बिथांखि आरो सत बांसा लानाय हाथियार दैनानै गावखौनो बावसोमनाय आरो मावसोमनायजों आवगायलांनायसै आफादनि आदब खायदा आरो आयेन कानुनजों बिथाङा खामानि मावदोंमोन कमल दैमारिया सासे गुरै माहि निजोम दैदेनगिरिमोन बिथाङा एनडिएफटिनि सासे मोजां मावथिमोन नंखाय बाखाय थांखि गैयै खामानिफोरखौ मावामोन थैनाय शिखाराव थांनाय शिकारिया माबा मोनसे मोननानै न'आव सफैफिननायनि आसा दं नाथाय दावहायाव थांनाय सासे दावहारुआ न'आव सफैफिननायनि मिजिं एबा आसाया गोबां खम कमल दैमारियाबो बर' हारिखौ उदांस्रि खालामनायनि दावहायाव न'निफ्राय ओंखारलांनाय सासे दावहारु बिथाङा न'आव सफैफिनाखिसै कमल दैमारि एनडिएफटि आफादनि सासे गोख्रों सोद्रोमामोन बिथाङा सासे सानगुबै सुबुंमोन गोथौ आरो गुवारै साननानै आफादनि खामानि मावग्रामोन बर' हारिनि थाखाय मावसोमनाय बावसोमनाय आरो बारसोमनाया बिथांनि मोन्थोरमोन बिथाङा सासे अनसुला गोसोनि मानसिमोन गामिनि सुबुंफोरखौ मोजां सुबुरुन होयोमोन सानसेखालि बेलासे सम कमलनि देहानि हालोदा मोजां नङामोन लोमजानायजों लोरबां एबा जब्रा जादोंमोन बे देहा लोरबां एबा जब्राखौ नायजानो थाखाय राङापारा हादोरनि मोनसे फिसा सकनि फार्मासियाव सेलेन लादोंमोन बे समावनो भारतनि रौनियाफ्रा हरखाबै फैना बेंफैयो आरो कमलखौ लानानै थाङो कमलखौ रौनियाफ्रा गोबां साजा होयो आथिं आखाइ सिफायो राइफलनि बेरेजों सुखाव सुसि खालामना सनितपुरनिफ्राय उदालगुरि जिल्लानि कायजामाथि अन्थाइबारि गामियाव भारतीय रौनिया दगा रेजिमेन्ट होनाय भारतीय रौनियाफोरा कमल दैमारि मेगनखौ एरख'ना जायगायावनो गुलि गावग्लिना 4 जुननि 2000 मायथाइयाव रौनियानि आखायाव जिउ गारो मुंख्लं बिमुं मानसिया अराय थैसुला रावबो सुबुङानो थांनानै थानो हाया सोरबाया जब्रा र'ग बियादियाव थैदों सोरबाया बैसो जानानै थैदों सोरबाया हरखाब जाब्रबनाय एक्सिडेन्टआव थैदों आरो सोरबाया गावखौ सिथारनानै सुसाइडआव थैदों थैनायानो मुंख्लं बिमुं मोननो हाया जाय सुबुङा हारिनि राव हारिमु थुनलाइ आरो हादोर रैखाथिनि थाखाय गावखौनो बारसोमनानै मावसोमनायाव थैनो गोनां जायो एबा बे हारि आरो गाव हादोरनि थाखाय बुथार जायो बेबायदि सुबुंनोसो मुंख्लं बिमुंखौ होनाय जायो कमल दैमारियाबो आफादनि थांखि बिथांखिनि गेजेरजों बर' हारिनि राव थुनलाइ आरो हारिमु रैखाथिजों लोगोसे गोमानाय बर'नि रायजो गोमानाय बर'नि राजा गोमानाय बर'नि नेरसोन आरो जारिमिनाव रोखा रोखा लिरनाय बर'नि
मोनथायफोरखौ फारि फारि बुरखांनो खाम्फा गायसननो फिरफिला बिरहोनो थाखाय मावसोमनाय आरो बावसोमनायजों बुथारजायो बर' हारिनि बे आफादा कमल दैमारिखौ मुंख्लं बिमुं होनाय जादों। बिथाङा दायो मुंख्लं कमल दैमारि। हाबा हारसिङै थानाया रावजोंबो बानजायजाया। थांनानै थानो थाखाय जिउआव लोगो बिलोगो नांगौ जायो। बयबो सुबुङानो गाव गावनि जिउ नखर संसार आरो गाव गावनि गथ' गथायफोरखौ लानानै गोबां मोजां मोजां रंगिना गाबनि सिमां मोगथां मिजिं रनसायो। कमल दैमारियाबो आफादाव सोद्रोमा जानानै थानाय समावनो जुलि लानानै नखर संसार दानायजों लोगोसे गथ' गथायनि सिमां नुयो। बियो अनजु दैमारिजों जुलि जानानै नखर दायो। बुहुमनि सोरबा सुबुङा गावनि हास्थायनाय लुबैनाय आरो नाजानाय बायदि मोगथाङाव जाफुंसारनाय मोनोब्ला गोजोननाय आरो रंजानाय मोनो। नाथाय सोरबाया जिउआव मोननानैबो मानिबा जाहोनाव खोमाना लायोब्ला दुखुआव मोदै हुगारनाङो। मुस्लिमा अनजु दैमारियाबो कमलजों जुलि लानानै गोबां हास्थायनायखौ जाफुंसारनाय मोनबायमोन। नाथाय कमलखौ मोननानैबो खोमाना लानो गोनां जाबाय, दुखुआव मोदै हुगारनो गोनां जाबाय। इसोरनि मा मैया गेलेहोनाय। फोजोबनाय जिसुआ बेखौ होनबाय, आंनो फोथांगिरि आरो गोथांनिगिरि, जायहा आंखौ फोथायगोन बियो थैब्लाबो थांखांफिनगोन आरो जायहा गोथाङै दं आरो आंखौ फोथायो बियो नंथारगौयै थैमारनाय नङा। नोङो बे बाथ्राखौ फोथायोना? जहन 11:25-26 बिथांमोननि थालांनाय बाहागिफोरनि मुं: बिमा मुस्लिमा नांखेब दैमारि, बिफा मुस्लिमुथि दैमारि, फंबाय सिनय राखेब दैमारि, प्रतिभा दैमारि, बिसि अमिषा दैमारि, फिसाज्ला सनिया दैमारि, फिसाजो रुपसिका दैमारि, फिसाजो बे राखेबनि परिया, फंबाय रिनय एन्डाम दैमारि, बिनि हिन्जाव रुता दैमारि, जुनियास दैमारि, फिसाज्ला अमृता दैमारि, फिसाजो सुजुगिरि आमस दैमारि। बेखौ आं लिरनाय जाबाय। आरो बिथांमोननि नखरा बेबायदि लिरदों।